guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनिखौ मोनसे गोदान भिडिअ बनायबा हरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअ जाहैबाय आं बिराद लोमजाहां मोनदों। थ' बिनि थाखायनो आं सानबायखि रटि जानो। लोमजाबासो रटि जायो नामा? थारमाने आङो दायो बानायगोन आरोना। आं एसेबां एक्सपार्ट नङा अब्लाबो बानायनायनोसै। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बानायलांबाय थादो ना मा होनो? थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। हेलौ नै लाबाय आङो बेयावहाय ओमफ्राय दायो एसे दैखौ होनोसै आरोना। स' गाइस आं मोनसे फानि खोथा खोन्थानो आरोना नोंसोरनो जे आङो रटि होननासो बुङो रटिखौहाय सबजि बा बेदर बिदिजों जानो गोथाव मोनो बाट आङो साजों जानो गोथाव मोनो रटिखौ। साजों जानो मोजां मोनो आरोना। साजों सोमनानै जानो मोजां मोनो बा रटिखौ जाबाय ओमफ्राय साहाखौ लोंना मोजां मोनो आरोना। नै होबाय बानायगोन आं मिथिबाय रोङो नोंथांनि अनसुलि गेमस्रि मारियाबो खामानि मावनो रोङो। बेखौ दसे टाइम दोनना होनोसै। आसुगुर गोलाव होननानै लेथ्रा होननानै सानना दे बिराद साफायै हुनासो बानायदो। सादो जानोसो बानायदो। बेखौ दा नाबाय दसे दोननोसै। जानाङा ओमफ्राय नै बिथिं लाफा सायगासिनो। लाफाजों नाथुर फिसा मावाना लाफा खारै नै साहा फुदुंसै ओमफ्राय नै रटिया आंनिया गांथाम जागोन आं। सापात होखांबाय आङो ओमफ्राय सिनिनि जायगायावहाय आं होयो नैबेयो आरोना नैबेखौ होयो आङो स्टेभिया से नो टु सुगार बे बिराद मोजां आरोना बेखौ होयो आं। नुबाय आं एसेबां गुल रुटि बानायनो रोङो नालाय ओमफ्राय आङो भिडिअखौ दानालासिनो नोंथांमोननो गोलावहै दिन्थिबाय थाबाय आरोना स' देट नोंथांमोना बिसास खालामो होनदो इमानबो गोरों मोजां जायाखै देसुन होनबाबो आरो एसांखिनिखौथ' रोङो ना बानायनानैथ' जानो हायो। मावग्रा गैयाबाबोथ' सोलिनानै जानो हागोन दा नङा होमबा? बे रुटिया फुलिनो नांगोन। फुलियाबा आंनि गन्थङा बे साहा गोदौनायाव थुब्र'ना होगोन गन्थंखौ।
माबायदि फुलियो जोंफोरनि रुटिया दै फुलि माथो ओरैनो जोंफोर ओरैनो महर मोखांल' देलायनो गोरों नङालै सब रोङो जोङो सब रोङो नुवाखै रुटिफोरा बोरै फुलियो बोरै फुलिदोंनाय आंनि रुटिया नै बोरै फुलिखांदोंनाय माखौ मिनियो जाबाय माथो जाजाथार आंनिया होननायखौ आंनिया इदिनो रोजा जाखासो गोथाव मोनो आं होमबासो इयो गोरा जायालाय हुगारदो बै माबाखौ जाबोरखौ हुगाराबा इयाव सिथाबो नैबे जाहैबाय लावदुम बे आंनो नादो दे गावनो नानाय ओमफ्राय माबायदि जागोन नायथारसै आंनिया साया नुबाय सायाबो माबायसा कालारिं जायो आंनिया नुबाय बिराद बाख्नायना लाबाय गावखौनो सोरो आंनि रुटिया एकदम सायाव बिरदावलायगोन दे नायथारगोन अराव होनो मोना खिन्थु बेयावनो बेरगाव होनो बेयावनो जायो नै आंनिया नुबाय बेसे मोजां नै वाव भेरि सफ्ट नै वा दे खोबथेना दोनानै दे नोंबो नायथारगोन आं एकदम सायाव फुलाव जालायगोन नामा दे नायथारगोन दे नायगोन दे सिन्थायानो गैया दे बाथ्रायानो गैया इमान रुटि फिसाखौ दैलावबो दखानाव फाननाय इदिखौ इमान फिसा फिसा रुटिखौ जायाबोला आयौ साहाफोरखौबो बोरै फुदुंनो रोङो आंलाय हनै कालारफोरा बोरै साइसनि जायो वाव नै नायदो बोरै फुलियो नुवाखै नुवाखै एकदम पुरा गथा जाबोबाय नायबाय था बिरादलाय बाङायल' जादों र' हाय दे होमबा सावना होदो नोंनो रोङोबालाय जामारदो दे एसे नङा इ माबाखौ जाजोबगोन ना नुवाखै बे रोंखायो बा जामारदोंथ' थांनाय जोनोमफोरावलाय खामानि मावग्रासोमोन नामाब्रा नोंलाय रुटि बानायनाय मानसिया आंनिखौ मोजांसिनखौ नायदों लाइक गुलबो जायाखै लाभ सिस्टेमसो जाबाय लाभ अर बारा नायलाय आंनिया जेसां गोदोर इनिया दे होथेदो दे होफिनदो दे आंनि गोदोरखौ खाम नाङा नै रेडि जाबाय दायो मोनबाय नालाय नै रुटिया दा गुल गुलखा सादों बेखौ बिदि मेरायनानै जानांगौ आरोना खाखौ रोंनांगौ मा गोथाव मोनो आङो सादो रुटि जानो नोंथांमोनाबो सोर सादो रुटि जानो गोथाव मोनो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहर आंथ' बिराद गोथाव मोनो दालि ओंख्रिबो संनो मोननै जाखांबाय आङो गाइस जोंहा आनैया रुटि बानायनो रोङा आरोना आं देखायहैनो र' माबायदि बानायो बियो बोरो बानायबाय देलाय आनै बानायनाया फुलिनाय खिन्थु मा गोराथार जालाय दे होदो दे नायथांसै आनैनिया फुलियोना फुलिया ना आनै बानायनायदों रोङा नालाय बिहारिफ्रासो रोङो ना मालाय बिहारि बर'आबो जायोना बिखौसो लांबाय थादों बियो आंखौ हे दे खामगोन एरना होदोसो दे जायोना जाया नायथारदों आनैनिया बोरै जाखो
मालाय बोरै बानायो गोसो इदि खालामो ओमफ्राय ना होदो होमबानो बेरगोन बेखौ हले आं जागोन दे इदि होननायखाय नैलाय फुलिहांबायथ' फुलिहांबाय एसे माने जाया आंखौलाय आंखौ सिनायाखै खोमा एसे माबा जायोना नों बारा जायाना मानसिया गायना बेलथायना होलाय दे नङाबा खामगोन माथो बेरबायथ' माबा होदो आनै बेलथायदो खामथाबगोन नङाबा जाला बियो बेलथायदोब्रा एबार फुलिगोन दे एबार फुलिगोन एलाय फुलिदो बेबायदिनोसै जोंहा आनैनि रुटि बानायनाया नै ना फिसा एवनो नागिरदों ओमफ्राय बेयो जाहैबाय ना फिसाजों लाफा खारै ओमफ्राय बे नाखौ फ्राय एवसिगोन आरोना